जिगाबबाय थायो आं नायनो अखानायखौ होननानैहाय आरो थाखा फैसाबो गैया गरसेबो थांनोनो बेसे थाखा गारनाय बेखौ न'निफ्राय बानायदोंना सोरबा बानायना होदों बे मुंख्लं खाम्फाखौ सार बिदाय बानायलांदों दै थैनायफोरनि फैसा मोनदों मोनाखै जेबो मोनाखै थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव खुलुमबाय लोगोफोर जों फैदों लाइमुति एरिया लाइमुति एरियायाव हाबोब्ला गिबियावनो सिमनाया नैबेनो जायखौ बुंदों सामपुर दै बे सामपुर दैखौ बारब्लानो जोङो मोनबाय लाइमुति दा लाइमुति एरियायाव फैयोब्ला बे सामपुर दैखौ बारथारनांगौ नैबे दंफांनि दलां बानायनानै जानो हागौ बेयो गाज्रि जाफिनबाय खारन बेयो मिथिनाय बायदिब्ला बेबो दैज्लांनि समाव बिराद देरदोनै बेबायदि प्रटेक्शन होलायनो गोनां जादोंमोन आरो लाइमुति एरियायाव दिनैहाय जोंनि दावबायबोनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि माखासे दुखुथिया बर' न'खरफोर जाय न'खरनि सुबुङा फिसालाया एबा बिदाया एबा फंबाया जोबथेसालियाव दासिमबो दंबाय थायो जाय बिथांमोना एक्स एनडिएफबिमोन बर' हारिनि थाखाय बावसोमदोंमोन जायखौ बुंदों गोथाङैनो मुंख्लं दा बिथांमोननि न'खराव थांनानै नोंथांमोननोहाय बेबायदिनो जोङो खौरांखौ होनि मा अबस्थायाव दङ बिथांमोना स' नायलांदो जोङो दिनै फैदों स्कुटिजों आरो सानैबो आदा उफ्रिनिबो नैबे स्कुटि ओमफ्राय बेवहाय एसे भिडिअ लागासिनो दङ हनै दा आंनिबो नैबे स्कुटिजोंनो जों फैबाय आरो दिनै डुवेल स्कुटि अब्ला आवगायदो आदा उफ्रि औ अब्ला जोङो आवगायबाय नैबे सामपुर दलांखौ जोङो बारसिगोन दा बिथांमोननि जायगायाबो डेभेलप जाबाय दा बिथांमोननियावथ' कारेन्टनि बेबस्थाबो दङसैनो इलेक्ट्रिसिटि दङ बे गामियावहाय नायदो नोंथांमोना लाइमुतिनि माइखौ बिराद माइ जायो होनना नोंथांमोना खोनादों जानो हागौ सोरबा दा लाइमुतिनि माइया नै थारैनो जायो बिराद जायो मथा मथि बिगायावहाय 15, 18, 20 मन गाहाम जायो जानो हागौ नै वाव बेलाय दा मोनफैबाय जोङो नै लाइमुति बाजार बेनो जाहैबाय नै लाइमुति बाजार दानिया लोगोफोर जोङो दा सफैबाय नैबे लाइमुति एरियानिनो मोनसे गामि जायखौ बुंदों दैसा जरा दा नैबे न'खराव नोंथांमोना उनजों नुनाय बे न'खरावनो सासे जोबथेसालियाव दंबाय थायो माखासे केस नांनानै NIA केस होननानै बुंदों आरो बे न'खरनिनो सासे एनडिएफबि मुंख्लं दङ जायनि मुङानो अनफिनलांमोन होननानै जों मिथिनो मोन्दों अनफिनलां दा जों बे न'खराव हाबनि दुखुदिया मोनसे बर' न'खर बे न'खराव हाबनानै जोङो एसे खौरां लानि मोजां गाज्रि दा नोंथांमोना नायलांनो हासिगोन बेनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट लाइमुति एरियानि दैसा जरा गामि दा जोङो एसे खाफाल गोनां होननानै लानांगोन लोगोफोर मानो होनोब्ला जों बिसिनि न'आव हाबनाय लोगो लोगोनो जोङो खोनानो मोन्दों बिसिनि फिसालाया जाय जोबथेसालियाव दं बिथाङा फन हरदों न'आवहाय माने कर्टआव फैदोंमोननो जेलनिफ्राय दा बे समावनो आदा उफ्रियाबो दसे रायलायनो मोन्दों आरो दा नोंथांमोनाबो एसे खोनासंनो हागोन नै सोरमोनलाय सारा आं अफ्रि अफ्रि सार औ खबर लाफैदों एसे लाइमुतियाव जेसेबां दं हानायमानिखौ हाबना थांनांसै न'आव मोजां गाज्रि खबर लाना थांनायसै ओरैनो माबाफोर आवगायदों नामा सावरायनाय मानाय कर्टआव बेखौथ' दा जेबो खोनाथ'वाखै सार औ दे आलासि माबागोरदों बेनिफ्राय नैबे जेमसन होननाय न'खरनिनो माने बेनिनो फंबायबाव जाया अबिसन होननाय नाममोन एबा आफादा अनफिनलांमोन दा बिथाङा थैनानै थांदों एबा मुंख्लं दा बे मुंख्लंनि नामावनो नैबे मुंख्लं खाम्फा गोसोखांथि खाम्फा नैबेयाव दङ गोजाम जाबायनै दा बेयाव रोमैल' सिनायो हनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड होननाय दा नै बेबायदि माने जोबोद दुखुथिया नैबे न'खरा बैनो नै न'आ दा नैबे जाहैबाय फंबाय गोरलैसिनमोन ने नों औ आं फंबाय लैसिन आरो दा माने न'खराव सानै आफादनाव दंमोन नोंसिनिया ने जोंहो बे बिदायाथ' आफाद नङामोन जाहैबाय ओरैनो पाब्लिकमोन मानसिफोरनि लिरथायनायावहाय बेबायदि लाङो 35 बेस ओमफ्राय माबा मा सनाव थैया इयो 2013आव थैदों 2013 ने दा 2013आव गावथार जादों ओमफ्राय बेखौ न'निफ्राय बानायदोंना सोरबा बानायना होदों बे मुंख्लं खाम्फाखौ सार बिदाय बानायलांदों
नैबे बिथांमोनानो जाहैबाय नै जेमसरनि आरो अनफिनलांनि बिमा बिफा नैबे आयंआ जाहैबाय बिफा नैबे जाहैबाय बिमा गोबां बैसो जाबाय दासिमबो बिथांमोना फिसालायाथ' सासे गोमाजाखाबाय आरो सासेयाबो दासिमाव जोबथेसालियाव दङ दा जोबोद दुखुथिया बर' न'खर बिथांमोनहा माने गोजोन गोरोबथानि उनावबो नैबे बर' न'खरा गोजोननाय गैया नोंथांमोना नुदों खय बोसोर जाखो एबा जेलाव 9 बोसोर जाहैबाय 9 बोसोर जाहैखाबाय ना औ ए ओमफ्राय दा बिदिनो गनायनि माबाफोर खौरां दं नामा गनायसै मानायसै जेबो गैया ओमफ्राय बिदिनो सरखारनिफ्राय गिदिर गोलावफ्रा खौरांफोर लाफैयो खबर होयो लाफैया बुङा माब्रै दं गैया बिदि जेबो खबर गैया बिनि खबर गैया माब्लाबा आदैमोना बे नोंसोरनि फिसाज्ला जाया NIA केस नांनानै दङ बेखौ मालाबा नायफेरबाय नामा जेलाव नुहैबाय नोंसोरो फिसाखौ खनबेसे थांखो गोबावजोंसो थाङो थाखा फैसा गैया दा गोबाव थाङो रोङा आंलाय थाबायनोबो हाले मानोबो हाले जिगाबबाय थायो आं नायनो मोखां नायगौ होननानैहाय आरो थाखा फैसाबो गैया गरसेबो थांनोनो बेसे थाखा गारनाय एसे फंबाया मालाबा थाङो थाखा फैसा ओरैनो बुदलु बुदला दाहार लाबायनानैहाय थाङो आरो थाबबो थांनो रोङा बेसेबां दुखु आंनि न'खरा हाबा ओरै थाखा फैसा गैयिजों फिसा जेहेलाव थाहैनायजों फिसा सासे गावथाजानायजों गोबां सिन्था भाबना आं जब्रा जागुलायखासै आङो सानैनो फिसाफोरनि थाखायहाय बिहामजो दंना गैयामोन बे दङ बिहामजो दङ ओमफ्राय फिसौफोर दंना गैया बे जेलाव सानै दङ हनै नङा बे जेलाव दङनि दङ बिनिबो सासे बे जेलावनो दङ बिब'नि न'आवहाय लांनानै दोनहैदों दा स्कुलाव हाबगासिनो दङ बिबो होजोंहाय दा बिमाया एसे हरनो दा बे फरायनायावहाय ओमफ्राय बै फैसाखौ मोनदोंना मोनाखै थैनायफोरनिदि फैसा मोनदों मोनाखै जेबो मोनाखै थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव होनांगौ मानसिफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय सोंफैयाबो रायलायफैयाबो उदेसबो लाफैया जोंखौहाय फैनायनिफ्राय गैखागौ फेरेंगिया मालाबा हाबफैयाखै नोंसिनाव गैया हाबफैयाखै खबरफोरबो लाफैयाखै लाफैयाखै फिसाखौ गबो जानो आं गोसोआवहाय बिदिनो सानबाय आङो गथोंसै होननानै एसेबो गवा एसेबो रायलाया गेदेर गोलावफ्राबो फिथाफ्राखौ फुरुनानै होआ माथो होननानै आं गाबबाय थायो आरो आं गबो जानो लुबैबाय मालानि दिनाव गगोन दा गोदाव सोराव फिसा दाबसे बिमा दाबसे बिमा दाबसे दाना दङ बेबायदिनो गोदाव सोराव जाजोबखाबाय आंनि न'खरा दुखुनि खिथाखासै दा बेखौनो आं फिसाखौ गबोलानो एसे गोसोआ खुसि जासिगौ आं थैनायखौ नागारना बे गोथाङाखौ आं मोखां नुलानो आङो रंजाखांगौसै आङो एसे आंबो देहा गैलिया बुरैबाय थैनायसै दिनै गाबोननो माला थैयो माला थैया आंखौ मिथिया इसोरनि इस्सा इयो जेलावबो थांनानै नायहैनो मोनाखैना आयं जेबो नायहैनो मोनाखै आङो थाखा फैसा गैया हनै सानै गाहाम थाङोबो गारि भारा लानानै बो उदिसां गैखा एसे एनै खबर लानांगौना सोरो उदिस' लानांगौ बेफोरखौबो एसेबो लाखा खोथालाय बुङाबो जेल जानायफोरखौ न'आव गाव फिसा गाव दोनहैगोन लानानै उदिसार गैले